गिबियावनो जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि नायगिरि साबस्क्राइबार आरो गासै भिउआरफोरनिसिम आंनि गोरबोनि गाहाम अनसायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं जागायजेननो नाजानाय जाबाय। दिनैनि कन्टेन्टआव आं 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर रेकर्डनि सायावनो आङो बेखौ सावरायफिननो नाजानाय जादों। बिनि सायाव गोबां कन्टेन्ट आं लाबोबाय दङ आरो जेब्लासिम बिटिआरनि दफाफ्रा मावफुंजाया अब्लासिम बिटिआरनि दफाफोरनि सायावनो सम बेफोरबादि सावरायथुनखौ लाबोबाय थानो नाजानाय जागोन। आथिखालाव थामथि दफा बिटिआरनि सिमा बारायनाय आरो गामि दानख'नायनि हाबाफारिया आथिखालाव खोब मुखुबैनो सोलिगासिनो दङ आरो बे बिटिआर रेकर्डनि थामथि दफाया आथिखालाव मावफुंजानायनि लामायाव फैबाय। बेखौ लानानै गोबां बर'फोरनि गेजेराव खायसेया गोजोननाय आरो खायसेया दुखु मोननायखौ फोरमायगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। मानोना गोबाङानो दानख'नायखौ लानानै गोसोआव गोजोननाय गैया आरो दानख'नायखौ लानानै गोजोननाय गैया। जुदि दानख'आबासिनो गामिया जोंहा गोबां सोसनजायोबा बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय खोब दुखुनांथावनाय खोथा, जोंनि बिटिसि एकर्ड बादियै 2003 मायथाइनि जिथु बिटिसि एकर्डआव मोनफानाय माखासे गामिफ्रा दिनै थामथि बड' पिस एकर्डनि जोहै बेफोर मोनखानाय जोंनि गामि ओनसोलफ्रा दानख'जानायनि लामायाव आथिखालाव रोखा जाबोगासिनो दङ आरो बेखौ लानानै बिथां नब कुमार सरनिया एमपि क'क्राझार लकसभानि बिथांमोना अबर' संगठन दानानै दिनै बर' मैखोम थानाय ओनसोलाव लकसभायाव गोबां खेब देरहानानै दिनै बर'फोरखौ हाबा मुवा खालामबोबाय थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना आरो जेननांनाय मोनसे राजखान्थियारि बिन्दो होननानै जों बुंनांगोन। मानोना गोबाव समनिफ्राय क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंनि ट्राइबेल कमिउनिटिनि मानसियानो थामहिनबा स्पेसियेलि बर'फ्रानो बावहाय एमपि जाबोगासिनो थादोंमोन। नाथाय अबर' सुरुखा मन्च दाजेननाय समनिफ्रायनो बर'फोरखौ डिभाइड एन्ड रुल पलिसि खालामनानै माखासे नन बड' गामिफोरखौ दानख'नानै बिटिसिखौ माबोरै नोरजिया खालामनो हायो बिनि हाबाफारिखौ आसामनि गोबां मेलेमजिबिफ्रा बिटिआरनि माखासे असमियाफोरनि दैदेनगिरिफोरखौ थुनस्लायनानै दिनै 22 बोसोरानो जानोसै बिथांमोना हाइकर्टआव गुवाहाटि हाइकर्टआव बिटिसिनिफ्राय गावसोरखौ दानख'फिननांगौ बेखौ लानानै गोबां नारसिनसेयावबो बिथांमोना देरहासार जानो हायाखैमोन। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, बड' पिस एकर्ड थामथियाव जोंनि एमअस मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जोंनि बिग्रायारि आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दा जा मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट एमअस बानायनाय जादोंमोन आरो बे एमअसआव बड' पिस एकर्डनि थामथि एकर्डआव मा थागोन मा थाया बिनि डिटेलफोरखौ बिथांमोना स्टाडि टीम बानायनानै बेखौ दानाय जादोंमोन। नाथाय बे एमअसआव गासिबो बिथिङाव मोजांखौ नुयोब्लाबो बिथांमोना मोनसे सानदोंमोन दि मेजर ट्राइबेल गामिफोरखौ जों सोसननानै बिटिसिखौ नि सिमा आरो बाउन्डारिखौ फेहेरनो हायोब्ला जोंहा बांसिन लाब जागोन आरो आननेसेसारि असमिया गामिफोरखौ बाउन्डारिनि सेराव थानायफोरखौ दैथायहरफिननायाव जोंहा जेबो खहा जानाय नङा। बेखौ नोजोर बोनानै जानो हागौ बिथांमोना गामि सोसननाय आरो गामि दानख'नाय बे मोननै अपसनखौ लानानै बिथांमोना बिटिआर एकर्डनि थामथि दफायाव बेखौ आयेनाव सोदांनो थाखाय दफायाव जायगा होदोंमोन आरो बे दफायाव जायगा होनाय जि आयेनाव गैयै संबिजिरारि बेरेखा हाबा जायनिखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलखौ स्पेसियेलि लानानै बिटिसि एकर्डआ जालांदोंमोन। बे बिटिसि एकर्डआ
भारत संबिजितनि 6 शेड्यूलिंनि गेजेरजों बियो अटल बिहारीनि नाजानायाव हाजोआरि आयेनखौ हायेनाव लाबोनानै बे 6 शेड्यूलिंग काउन्सिल थामहिनबा BTC खौ दानाय जादों। नाथाय दुखुनांथावना खोथा, भारतनि खुनु जारिमिनाव बा भारतनि खुनु काउन्सिलाव जों नागिरनानै मोनादि मोनखानाय हाखौ दानख'फिननानै बबेबा मोनसे हादोरजों सामिल जाहैफिननाय बे जारिमिनाव नोजोर गैया। नाथाय गैयै बेसादखौ जोङो आयेनाव दिनै फरमेसन खालामनो थांगासिनो दङ, जायनिखि 6 शेड्यूलिंग हाखौ फिन दानख'नानै दैथायहरफिननाय मोनसे भारतनि संबिजिताव बे गैया। नाथाय जोंनि गेजेराव माखासे दान्थे बिदान्थे जाबोबाय थानाय, दावराव दावसि जाबोबाय थानायफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मा साननानै दिनै बे गामि दानख'नाय हाबाखौ सोसनफाराखो आरो बे गामि दानख'नाय हाबाफारियानो दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां सोमावग्लुंनाय, गोबां दावराव दावसि, गावजों गाव क्रिटिक्स खालामलायनाय बा एनालाइसिस खालामलायनाय खोथाफ्रा आथिखालसिमबो सोलिबाय दं। आरो बिटिआर एकर्डनि 3थि दफा जोबनायनि इयुनावबो इयुन जोलैफ्रा जोंखौ बे दफानि सायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा मा गोरोन्थि खालामदोंमोन आरो गावनि मोनखानाय हा हु धोन सम्पतिखौ मानो जोंनि गेदेमाफ्रा खोमाना लानाङा, बेखौ जोंनि इयुन जोलैयाबो बेखौ सावरायसोमगोन। स्पेसियेलि बयबो लुबैदोंमोन गोबाव समनिफ्राय बर'फ्रा जाबादि हालोदाव गोग्लैनानै गोबां बर'नि दोहोन दौलत आरो सुबुं सम्पदा खहा जाबोबाय, बे खहा जाबोनायखौ नोजोर बोनानै जोंनि गेजेराव आलादा बड'लेण्ड मोनाब्लाबो UTC मोनगोन होननानै बै समाव बिटिआर एकर्ड जाहांनि आगराव गोबां सावरायलायनाया सोलिबाय थादोंमोन। नाथाय हरखाबैनो बे बिटिआर UTC निफ्राय फैयै फैयै बिटिआर एकर्डआ टेबोलाव सफैदोंमोन, जायनि जाउनाव बैफोरबादि दफाफोरखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां आफादफोरनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों बे एकर्डखौ खालामदोंब्लाबो बे मोनसे दफानि जि गामि दानख'नाय हाबाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना जानानै थासिगोन। मानोना जोंनि दैदेनगिरिफ्रानो बे दफायाव लिरनानै लाबोखाबाय जेला आथिखालाव बे दफानि गासै इमप्लिमेन्टेसननि खामानिया दिनै सोदान जानायनि लामायाव फैबाय। हाइकर्टआव अबर संगठनफ्रा 1200 थामहिनबा 1200 गामिखौ आसामाव थिनहरफिननायनि जिथु हाबाफारिखौ लानानै बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव केस सोलिबाय थादोंमोन बिथां हाग्रामा महिलारि दिननिफ्रायनो। नाथाय आयेनाव गैयै बेसादखौ हाइकर्टआ मालाय माबोरै BTC निफ्राय साबख'नानै आसामजों बेफोर गामिखौ दाजाबनानै होनो, बेनि जाउनाव बिथांमोना 22 बोसोर नाजासेयावबो BTC निफ्राय गावसिनि 1200 थामहिनबा 1200 गामिखौ दानख'नानै लांनो हायाखैमोन। मानोना बियो मोनसे आयेन बेरेखा हाबा। मानोना बर'फ्रा मेजर बड' डमिनेटेड एरिया थामहिनबा बड' ट्राइबेल बेलेन्ड ब्लकखौ नोजोरथि बोनानैसो बे बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। आरो जारिमिनारि बादियै जोंहा दुवार ओनसोलखौ लानानै जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा गोदोनिफ्रायनो सासन खालामबोबाय दङ। बे दुवार ओनसोलाव गोग्लैनाय ओनसोलखौ लानानैसो BTC खौ दाजानाय जादोंमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा, दिनै बिटिआर एकर्डआव जायखौ BTC नि समाव से इंसिबो खोमोन दोंसेबो BTC निफ्राय गामि दानख'नाय हाबाखौ बर'फ्रा खालामनो हायाखैमोन, बेखौ नाथाय दिनै बिटिआर एकर्ड खालामग्रा सुबुंफ्रा मिनि खुसियैनो आसामजों सामिल होनो एबा आसामाव दैथायफिननो हरनो थाखाय थिरांथा लागासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोंहा गोबां खहा जागोनखौ नुनानै जोंनि गेदेर दैदेनगिरियाव इन्टेलेक्सुयेलफ्रा
गुवाहाटी हाइकर्टआव केस होलायनाय खोथाया गोबां जालांबाय, जायनि जाउनाव जोंनि दैदेनगिरिफोरखौ सोरबा मुसुखा खालामनानै सावबाय, सेन्देलजों गाग्लिबाय, बायदिसिना जाथावै जाथायफोरखौ जोंनि गेजेराव मावलायनायखौ जों नुबाय। बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना थासारि जानानै थांबाय। जियानो जादोला आथिखालावबो बे थासारियानो जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। दा थारैनो बिटिआर रेकर्डनि 3थि दफाया सेप्तेम्बर दाननि जोबथायालागै आबुं जानायनि लामायाव फैबाय। बियो दा मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। गासै बिथांमोना 1200 गामिखौ आसामजों सामिल बिथांमोना 1200 गामिखौ आसामजों सामिल जानायनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआव केस होखानानै दोनखादों। दा बेखौ लानानै बिथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माजोंबो बिनि सायाव सावरायनाय जादों। बिथां हेमन्त बिश्व शर्माया बिथांमोननो खोथा होदों, बे गामिफोरनि सोमोन्दै बिथाङा साननानै नायगोन होननानै बुंदों। दा बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला दा गासै 1200 गामिनि मादाव 960 गं गामिया आसामाव थांफिनसिगोन आरो गोदानै बिथां आशिष भुटानिनि दैदेननायाव जि रिपर्ट कमिसन दानानै होनाय जादोंमोन, बे कमिसना गावसिनि रिपर्टफोरखौ आथिखालाव फोजोबनायनि थिरांथा खालामबाय आरो बियो थाबैनो सरकारनि आखायाव बेफोर रिपर्टफ्रा गोग्लैसिगोन। बेनि उनाव बबे बबे गामिखौ दानख'नाय जाखो आरो बबे बबे गामिखौ सोसननाय जाखो आरो बिनि सिमाफ्रा बबेसिम जाखो बिनि सोमोन्दै आसाम एसेम्ब्लिनि जोहै बेफोर हाबाफारिफ्रा फोसावजागोन। दा दुखुनांथावना खोथा, गोदान बिटिआरआव थामहिनबा बिटिसिआव 3200 गोदान गामि सोसनजागोन। लोगोसेयावनो बिनिफ्राय थांगोन 960 खान गामि। दा बेखौ लानानै बे 3200 गामिया गोदानै हाबसिगोन आरो थांखिबोबाय थानाय जोंनि जिथु दावराव दावसि जानाय जे सिमानि जेंना, बिश्वनाथ आरो सनितपुर बे गंनै जिल्ला, लोगोसे गहपुरनि सोमलिगुरिसिम बिटिआरनि सिमाखौ लांनायनि जिथु खोथाफ्रा जोंनि गेजेराव सोलिबाय थादों, बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिसिनि मैखोम बिफाव लानाय बिथां प्रमद बर'आबो जेरैखि जायाब्लाबो बिटिआरनि सिमाया गहपुरनि सोमलिगुरिसिम लांनो हानायनि लामाया दङ आरो बे कन्टिनिउवासलि जायो। हाग्रा ओनसोलखौ लानानै थाङोब्ला बेसिम जोंनि सिमाफोरखौ लांनो हागोन होननानै गोदोनिफ्रायनो गोबां मिथिं दावथिङाव बिथांमोना बुंबोबाय थादोंमोन। नाथाय आथिखालाव सानजाहा बेफोर ओनसोलालागै बबेसिम सहैगोन बिनि थिरांखौ आथिखालाव फोसावनाय जाथ'वाखैब्लाबो 3200 गामि गोदानै सानजाहा ओनसोलखौ लानानै आथिखालाव बिटिसिनि सिमाया जानो थांगासिनो दङ। दा बेखौ बावैनो सरकारनि आखायाव बेफोर रिपर्टफ्रा फैसिगोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा, 3200 गामिया जोंनि बिटिसिआव बिटिआर रेकर्डनि दफा बादियै 3थि दफा बादियै हाबोब्लाबो नाथाय बेनिफ्राय 960 गं बा 960 गं गामिया आसामजों थांफिननाय होनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। मानोना 6 सिटिलिं काउन्सिलनि नेमखान्थि बादियैब्ला बेफोर गामिफ्रा जोंनियावनो थानांगौमोन आरो बेफोर ओनसोलफ्रा मेजर असमिया ओनसोल थानायब्लाबो बेफोर गामिफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि ओनसोलावनो गोग्लैनो मोनसे गामिमोन। नाथाय दिनै बे बिटिआर रेकर्डआव जोंनि दैदेनगिरिफ्रा एमअसआव गामि बारायनाय आरो दानख'नाय बे मोननै अपसननि गेजेराव दानख'नायखौ जुदि एमअसआव सोफानानै बिथांमोना एकर्डखौ खालामामोनब्ला आथिखालाव 960 गं गामियारि आसामाव थांफिनसिगोन। बे खोथाखौ लानानै
जोंनि बर'फोरनि गेजेराव आथिखालाव जि हालोदाव भुगिनांदों आरो बे गामि हरफिननायखौ लानानै जोंनि गोबां मेलेमजिबिफ्रा दिनै गनायनानै लानो हायाखै। जाउनाव बिटिआर एकर्डनि 3थि दफानि जिथु गामि दानख'नाय बेखौ आथिखालाव सोंखारिबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जियानो जादोला आथिखालाव जोङो दैदेनगिरिफ्रानो जिहेतु बेखौ खालामनानै लाबोबाय जेला सासन गादियाव बा पावाराव बिथांमोना दङ जाहैबाय। बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनै बिटिआरनि 3थि दफाया दिनै मावफुंजानायनि लामायाव फैबाय आरो बिनि सिमाया सानजा फारसे गोलावैनो लांजासिगोन। गासै 3200 गामिया सोसन जाबाय। आथिखालाव बियो रोखा जाबाय। आन्दो सुलुंनिफ्राय बेफोर खोथाखौ मिथिनो मोननाय जादों आरो माखासे नन बड' कमिउनिटिनि सुबुंफ्रा थाबैनो 1200नि गेजेराव बिथांमोना 1200खौनो आसामाव थाहैफिननायखौ लुबैदोंमोन। नाथाय आथिखालाव कमिसननि रिपर्टनि नायसोमनाय बादियैब्ला बेनिफ्राय 960 गामिखौ आसामजों हरफिननो हानायनि रोखा खोथाफोरखौ बिथांमोना रिपर्टआव दाखिल खालामदों होननानै जों आन्दो सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों आरो बे खोथाफोरखौ बर' सुरुखा मन्चनिफ्राय रोखायै प्रेस बिबुंथिनि गेजेरजों बिथांमोना बेफोर खोथाखौ फोसावगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। दा खोब दुखुनांथावना खोथा। दा आंनि बिथिङाव गामि दानख'नायनि बिथिङाव आंहा सापर्ट गैया। दैदेनगिरिफ्रा बे बिथिङाव सानफिननानै नायोब्ला आरो बेखौ रायजोनि आदालताव हगारफिनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों। मानोना रायजोनि आदालताव हगाराबासिनो बेखौ सेप्तेम्बरनि जोबथायालागै बेखौ डिक्लारेसन होनायनि उनाव आरो जों बर'फ्रा गाबब्लाबो खुद्रिब्लाबो बेखौ अराय समनि थाखाय जोङो बिटिआरआव थामहिनबा बिटिसिआव जों बेफोरो 960 गामिफोरखौ जों मोनफिननाय नंला। बेनि थाखाय जोंहा खोब दुखु थाबाय। दा बेफोर थासारिखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मा साननानै दिनै बेफोर गामिफोरखौ दानख' होनानै दिनै बिटिसिखौ सासन खालामनो नाजाखो बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। दा आङो कन्टेन्टखौ बेखिनियावनो आं फोजोबनो नाजानाय जाबाय। आंनि कन्टेन्टआव माबाफोर आं बुंथावै खोथा बुंदोंब्ला बर'नि सासे इउटुबार होननानै निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो बेफोर खोथाखौ जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रा मिथियो, बेनिखायनो गाव गावनि लोगो लोब्बाफोरनो जेसे हायो शेयार खालामनानै हरगोन होननानै आं मिजिंथिबाय। लोगोसेनो फिन नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरफिननानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, जै बर' हारिनि।